माइ गायजासिगोन आरोना जों गामिनि लामाया माइ गायजासिगोन माइ लामाया बानायनाया गोबावानो जाबायमोन आरोना आजिलगे 15 बोसोर सिगाङावनो जानायनि खोथामोन सिगाङावनो जानांगौमोन बे लामाया खिन्थु देग्लायनिफ्राय खोगासिनो दं आरो लामाखौ ओमफ्राय फाक्का जागोननो खोनानो मोनदों बा दायो हा रोगागासिनो आरो बयबो हा हा रोगादों दायो हा हट मेथाइया सेखौना लाखिदो गैला मेथाइखौ लाखिबाय आं नै मा मेथाइ बे मेथाइ जायै जायै मानसियानो नायदों अमा बायदि जाबाय अमा बायदि मा नो बिराद बुरजा मोनो ट्रेक्टरा गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा ओमफ्राय ओरैजाय खैथा 1 2 थांबाय 7टा 8टा ट्रेक्टर लामा बानायगासिनो लोगोफोर लामा माने अन्थाइ होहांबाय आरोना सेंग्रेबेल जाबग्रोबाय बिनि उनाव अन्थाइ थुख्रा होगोन खोमा लागाव खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउटुब चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनायखौ नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम बयनिबो आंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दा नोंथांमोना जोंनि फिसाजोखौ आंनिनो फिसाजो असे फिसाजो आरोना नोंथांमोना नायनो होननानै नेनानै दंमोन दा गोबां मानसिफ्रानो सोरबा बायदिया माब्ला देखायगोन रानिनि मोखांखौ देखायला नामा फेस्टिभेल खालामला नामा नोंनि फिसाजोआ बिराद साइज नामा बिनिखायनो देखाया बेफोरबायदि गोबाङा कमेन्ट खालामदोंमोन आरोना दा गिबियावनो बुंखायो माने माखासे रानिनि फिसाजोनि आरोना आंनि फिसाजोनि माखासे खामानि दंमोन दा फुजाफोर दंमोन दा बे फुजाया जोबनानै थाङाखै आरोना देग्लाय दिनै माने सेकेन्ड फुजा जादों ओमफ्राय नेक्स्टआव बिदिनो लास्ट फुजा दंबावो आरोना खानाय सिननाय बेहायबो आं बेहायसो फेस्टिभेल खालामनो सानदोंमोन आरोना दा नोंथांमोना गोबाङा बुंदों नोंनि फिसाजोखौ देखायला नामा बिराद साइज नामा मा नामा नोंनि फिसाजोआ बेफोरबायदि खिन्थु आंनि फिसाजोआ एसेबांबो साइज नङा दा इसोरनि अननायाव जि आंनो आनान गसाइ जोंनि आफागुरु आर्य ऋषि सनातन धोरोमनि सनेस्वर ब्रह्मचारि आफानिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावनो सानो दा आफानि अननायावनो बे गासिबो जोंनि संसार जानायाव जोंनो माने गथ'बो हरदों जोंनो फिसाजो हरदों जोबोद खाफाल गोनां होननानै आं साननानै लायो आरोना गावखौनो दा आंनि फिसाजोआ एसेबांबो माने बिदिनो समायनाबो नङा आरोना लोगोफोर दा नोंथांमोननो आङो फेस्टिभेल खालामनानै खोन्थानोसै दिनै फुजा दंबावो आरोना दिनै माने सेकेन्ड फुजा दङ रानिनि फुजा दं आरोना दिनै ओमफ्राय नै बायदिसिना साजायबाय बिबार माला थालिर गायबाय ओमफ्राय नै जैग' होनो थाखाय बनबो फुरा रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दसे उनाव जैग'खौ होसिगोन दायो मन्दिराव माने फुजाखौ होनानै लाग्रोसै प्रसाद होग्रोनोसै आरोना नैलाय सिङाव पुर'हितआ मोनफैबाय ओमफ्राय दायो फुजाखौ होग्रोनानै लानोसै
너는 가오는 거 오음과 언어 아역시 브롬모 의하오 자푸나네 아가베나 사리코나 군도니 모호라오 자푸나 원니 예제라오 접는 너의 정푸나 오르남 브롬마요는 능니는 접는 너의 오음과 홍바 브롬모 라오정 방크레나니 오름송나이 자이 오 नमो स्तुति रावजों हांख्राय जाग्रा देग्लाय बांलानि सुदस मायथाइ बैसाग मासनि 19 तारिख बुधबार बाराय त्रयोदशी तिथि षष्ठा नक्षत्र हर्षण जुग कलब करण शुभकर्म देवता गठन ग्रह पूजाजों जालांदों ब्रह्म रावजों जाफुंनानै थाखाफैनाय दंफां नाम बेन्दों नाम हाग्रा नाम दैयाव थाग्रा बोरियाव थाग्रा सोरगोआव थाग्रा जत' जिउ दंनायमानि नोंनो जों गोजा गोसोम गुफुर गोथां सानथ्र'नो हायै रुप महराबो नोंनो जों गोदै गोबाब गोखा गोखै रस जानानै जोंखौ खांग्रा नोंनिनो जाफुंनाय बिलाइ फिथाइ बिबार घिउ गाइखेर धुप धुना बेरेमोदै जि एसे प्रसाद मोनदों बेखौनो लानानै दिनैनि बुहुम फुजायाव होनाय जायो जोंनि होनाय प्रसाद मुथाखौ नाम ब्रह्म कृपाजों जालांदो दा नोंथांमोना नायनो हासिगोन आरोना आंनि फिसाजोखौ 그렇지. 좀 부디고 쉬어야지. 웃기고 살다게 노아리네 간디고 아리. 예, 간디고 노아리. 예. 네. मोसाखाबाय नोङो गाबोननि थाखाय मोसाखाबाय सोलोंखाबाय मोसानो सोलोंखाबाय नोङो गाबोननि थाखाय हा सोलोंबाय ha mama गाबोननि थाखाय नोङो मोसानो सोलोंखाबाय जोंना दनिस्काया सोलोंखाबाय नो kosa kumurle mama ay buru ye bane zanan haniskaya kuglublaibailai bane intan do de tabe do bulu membe do bulu di bulu de membe do ish membe do ish membe do membe do नायलाय फिसाजोखौनो लानो रोङा नों मनालिसा आं फाग्ला जाबायसोनो What is this? What is this? Mama. बिफाया बामनो रोङा नै Jauले एदावनो गोसो जायो Jauले जंखायनो मोजां मोनो
बिदि बाम होनो नालाय बिदि बाम होनो Bela. Oi, Doniska. Doniska. Bukan ang kan? Bukan ang nungke. Bukan ang. Bela. Tisum. Hot mau belah hot jangan mau belah hot. Touch. Mau belah hot. Touch. Mau belah hot deh hanot. Hana mata ni. Hanot. Ni. Hanot nih tabai dengse nih. Deh tabai. Ayu, berada ising hurno gorongka daनिखायनो नाय. Tabai. Gele ising gele deh. Deh mama tabai deh. Tabai. Pida. Tabai. Makai. Ay, berat tabai gini na beta. Tabai. Mama. Deh tabai lah. Deh tabai. Ini. Deh tabai. Tabai. Ayu, segar sih. Kalilina. Bab. Berat sini terbaik bimaku berat garsih biu. Enggak. Belum. Enggak. Naide. Mane 4 month complete जाबाय आरोना 4 मास complete जाबाय बेनिफ्राय डिसेम्बरनि 25 डिसेम्बराव जिसु ख्रिस्टनि जोनोम सानमोन बे दिनखालिनो रानिया जोनोम जादों आरोना अरां मेडिकेलाव सरकारि मेडिकेल आरोना बेवहायनो जादोंमोन नामखौ धनिष्का दोनबाय आरोना धनिष्का बसुमतारी आरो बेनोसै लोगोफोर नोंथांमोना बोरै मोनखो आंनि फिसाजोखौ नायनानै दिनै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव एसे कमेन्ट खालामनानै खिथाहरब्लानो जाबाय बिदिनो जोङो फेमिलिनि ब्लग भिडिअ बिदिनो मोजां नुबाय थानो मोनसिगोन आरोना दिनैनिफ्राय रानिखौ फेस्टिभेल खालामनाय जाबाय नालाय नोंथांमोननि सिगाङाव दा नोंथांमोना सोरबाफोर गाज्रि गोसोआव बेफोरबायदि माबा मोनसे कमेन्ट लिरनो सानदोंब्ला नोंथांमोना अननानै प्लिज रिक्वेस्ट खालामो आरोना जानला मोनला दा कमेन्ट लिर आरोना एसे मोजाङै लिरब्लानो जाबाय जाहाथे जोंबो नोंथांमोननि अननायाव मोजाङै मोजां भिडिअ बानायलांबाय थानो हायो आरो आफा आनान गसाइ अबंलावरिनि अननायाव जोंबो मोजाङै मोजां संसार जालांनो हायो आरो नोंथांमोनजोंबो जोङो मिनि खुसि थानानै अरायसम नोंथांमोननिसिम मोजां भिडिअ लाबोनो हायो इन्टारटेन खालामनो हायो नोंथांमोनखौ दा बेनोसै लोगोफोर संसार जानायावथ' गोबां दुखु खस्थ' जाया नङा जायो बयनिबो बेलायाव सोरनियावबा सुखु दं सोरनियावबा दुखु दं सुखु दुखुआ मानसिनि गेजेराव थाखायो दा बेनोसै आरोना लोगोफोर दा आंनि बुंनांगौआ बारा गोलाव बुंला आङो बारा बुंनोबो रोङा ओमफ्राय हाम्फियाथ' बाराबो बुङानो बेयो बांसिनानो ओमफ्राय दा खिथादो दे नोंनि लाइफआव नोङो माबायदि मोनदों दिनै गोसोखौ होमबा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ जोंनि दा बड' कापोल चेनेलखौ गोबाङानो अनसायनानै गोबाङानो सापर्ट खालामनानै दिनै 52,000 साबस्क्राइबारनि बारा खालामबाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दा बिदिनो इयुनावबो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थागोन आं बेखौ मिजिंथिबाय दा नोंथांमोना गोबाङानो जोंनि भिडिअखौ नायो गोबांनो साबस्क्राइब खालामनानै लायाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना बिनि थाखाय एसेनोसै बाय